एनअसि को बिथां हाग्रामा सारखौल' हरदों होननानै बुंदों। एनअसि को बयबो हरदों। बिथां रोनगोरा बिथाङाबो रोनगोरा साराबो सिगां एबसुआव थानाय समाव 2006 ना 8 मोन आं बेखौ बारा गोसोआव गैला। एबसुनि दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि जानाय समाव बिथाङाबो माने थाखानाय ट्राइबेलफोरा जेबो खहा जायाबा गुबुननो ट्राइबेल होनायाव जोंहा आपत्ति गैया होननानै बुंखादोंमोन। बेनिफ्राय बिथां प्रमद बर' साराबो बुंदों, इउजि ब्रह्म साराबो बुंदों। गतिके जोंनि लिडारफ्रा गासिबो बे खोथाखौ बुंदों। आरो दा जोंहा जितु बिटिसि आव मोननै रिजनेल पार्टी दं। बे मोननै रिजनेल पार्टीनिफ्राय एमएलए एमपि केबिनेट मन्त्रि दंजोबो। बिथांमोना खौसे जालायनानै बे जिनिसखौ आसाम एसेम्ब्लियावनो प्रटेस्ट खालामनो हायोमोन। दा बाहाय सोरबा मोनसेल' हानजा बा माबाखौ लालायनानै बुंनाया थिग जाया। हाग्रामा साराबो हरदों, प्रमद साराबो हरदों, इउजि साराबो हरदों, बयबो हरदों। बेखौ बयबो मिथिखागौ आरोखि। दा बेखौ जों गुरै खावलायो पलिटिकेलाइज खालामलायालासिनो पलिटिक्सनि माबाफोरखौ लाबोलायालासिनो गावजों गाव मोनसे अनलायनानै जोङो बे बिटिसिखौ इसिबां खस्थ' इसिबां हाजार हाजार मानसि लाख लाख कौटि कौटि धन सम्पति धंस जानायनि उनाव माने सोरजिनाय बे बिटिसिखौ जों आदोरै लाखिनांगौ। आरो इउनिभारसिटियाव जायफोर फरायनाय गथ'फोर बिथांमोनानो बै माने जोंनि बिटिसिखौ साजायनांगोन, बिथांमोनानो लाखिनांगोन, मोजाङै मोजां साजायनानै बिथांमोनानो बेयाव सालायनांगोन, बिथांमोनानो बेयाव साख्रि मावनांगोन, बिथांमोनानो जोंनि बिटिसिखौ सालायनांगोन। सोमावसारनायाथ' जोंबोथ' सोमावसारग्रा, जोंबो आन्दलनजों उन्दैनिफ्रायनो जाबोनाय। सोरनि सोमावसारनायनि पलिसिया माबायदि बेफोरो गावबागाव मोनसे आइडिय'लजि थायो। बे हिसाबैसो भायलेन्स नन भायलेन्स, दा जोङो बड'लेण्ड बिदों, जों नन भायलेन्स हिसाबै बिदों। बिथांमोनाबो न' डाउट बिथांमोनाबो नन भायलेन्स हिसाबै मोनसे पिसफुलि रेलि खालामदोंमोन। आनफर्चुनेटलि बे जाथाया जाबाय, जानो नाङामोन, दुखुनांथाव। दा बेखौ सोरखौ सोर मा बुंनो, माने बिथांमोनखौ सोंखारियोबा जोंखौनो बुंनानै लानाय जायो। बेनिखायनो जाहाथे पुनर जाया बेखौ जोङो अल बड' एक्स भलन्टियार फर्सनिफ्राय जोङो गुरैयै खावलायहरो, जाहाथे जों सान्थि प्रिय भाबै जाहाथे भायलेन्स जालायालासिनो सान्थि प्रिय भाबै सान्थि भाबै माने प्रटेस्ट खालामनो हायो। बेखौनो आं गुरैयै नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों खावलायहरनाय जाबाय। मोनसे कमिटि दानानै होदों। बे कमिटिनि मोनसे जितु प्रतिवेदन होनो, बे प्रतिवेदनखौथ' जों नुवाखै। बाहायबा मा लिरनाय दङ। जायखिया ओरैनो चिफ मिनिस्टार बिथाङा बुंदों जे ट्राइबेल संघजों रायज्लायनानैसो बे जिनिसखौ प्रतिवेदनखौ होनाय जादों होनदों। जा हक होबाबो जों बेखौ मानिनो हाया। आरो जोङो बेखौ जोंहा माने इउटिअबो दं, इउनाइटेड ट्राइबेल अर्गेनाइजेसन अफ आसाम। जोङो हाइकर्टआव थांगोन, हाइकर्टनिफ्राय जों सुप्रिम कर्टआव थांगोन। आरो जोङो आरजिआइ जितु बे आरजिआइनि सायावबो जोङो केस होनायनि सिन्था खालामदों। जाय माने रेजिस्ट्रेसन जेनेरेल अफ इन्डिया बिथांमोनाबो जुदि मान्यता होयोबा जों निस्सय केस खालामनांगोन, केस गेलेनांगोन। बेखिनियानो। बेनिखायनो आं दिनैनि बे नोंथांमोननि बे मिडियानि साजों बयखौबो सान्थि भाबै जाहाथे गुलाय गुजाय जाया, मिडिया बिथांमोनाबो जानला मोनला जाहाथे माने नंनाय नङै जानला मोनला जाहाथे फोसावा, बेनि थाखाय आं बयनिसिमबो गुरै खावलायहरनानै नोंथांमोननि मिडियाखौ आं साबायखर होनायजों लोगोसे आंनि प्रेस मिटखौ एसेयावनो फोजोबनाय जाबाय। जय बड'लेण्डनि गोजोन्थों। नोंथांमोनखौ लिंहरनायनि मेन उद्देश्यआ जाहैबाय, जों अल बड' एक्स भलन्टियार फर्सनिफ्राय माखासे जोङो दुखु फोरमायहरनो सानदों। दाखालिनि जिथु जाथाय जालांबाय, बे जाथाया खोब आनफर्चुनेट, दुखुनांथाव। जाहाथे पुनर बेबायदि जाया बेखौ जों बयनिसिमबो धरना होग्रा साफ्रोमबो फरायसा फरायसुलि बा रायजो राजानिसिम गुरैयै खावलायहरग्रोनाय जाबाय। जाय हक जिथु समस्याखौ लानानै दा गुलाय गुजाय बायदि एसे नुनो मोनदों। बे समस्याफ्रा जाहैबाय, जोंबो जिथु 6 जनगोष्ठी, बे 6 जनगोष्ठीनि एसटि होनायनि सायाव जोंबो बिर'धिता खालामो। आरो बेखौ जोङो दाख्लै सिसिटुवानि जितु सनापुराव 9 नभेम्बराव रेलि जादोंमोन। बे रेलियाव जों अल बड' एक्स भलन्टियार फर्सनिफ्रायबो माखासे गोबां मानसि थांनानै बाहाय बाहागो लाहैदोंमोन। आंबो दंमोन। जाय हक जोङो 6 जनगोष्ठीखौ एसटि होनायनि सायाव जों अल बड' एक्स भलन्टियारा
भरसा गोख्रोङैनो जोङो बादा होयो खारन थाखानाय 14टा जाय माने ट्राइबेल एसटी दंखायो बे एसटी नि खथाया जोंहा 10टाल' 14टायाव 10टाल'खा आरो बेयाव मोनद' जनजातिखौ बे माबाखौ कमिउनिटिसखौ होयोबा जोंहा गोबां खहा जायो आरो बिसोरो जौगाखानाय हारिखा आरो बिसिनाव क्राइटेरिया गैया जितु एसटी जानो थाखाय मोनबा क्राइटेरिया नांगौ बे मोनबा क्राइटेरिया बिसिनाव मोनसेबो गैया दा बे हिसाबै बेखौ जों आसाम सरकारखौ जों गोख्रोङैनो खावलायहरो बबे माबाखौ लानानै डाटा बा बबे प्रोभिजनखौ लानानै बबे क्राइटेरियाखौ लानानै बिथांमोननो माने एसटी होनायनि सायाव सावरायदों दा जाय हक बिनि सायाव जोङो गोख्रोङैनो माने प्रटेस्ट खालामहरखायो जाहाथे 14टा माने एसटी थाखानायनि अनगायै आरो पुनरबाव बे 10टायानो जा बा मोनसेयानो जा मोननैयानो जा मोनसेबो माने एसटी होनायखौ जोङो साबजाखाया माने प्रोभिजनआ जियानो जाया मानो जों बेखौ साबजा जों गोख्रोङै बिनि सायाव माने प्रटेस्ट होखायो आरोखि दा जाय हक बेखौ लानानै दाख्लै मोनसे आनफर्चुनेटलि माने बिराद दुखुनांथाव जाथाय जादों 29 सनिबार खालि जे बड'लेण्ड हायुङारि जितु माने एसेम्बलि बे एसेम्बलियाव माखासे माने गोबाङानो धरना होग्रा ट्राइबेल माहारिनि मानसिफ्रानो थांनानै एसे बुख्रुब खालामनाय जादों बेखौ जोङो गोख्रोङैनो निन्दा खालामो आरो दुखु फोरमायहरो बयनिसिमबो मानो होनबा जोङो बिटिसिखौ ओरैनो लेटारजों लाइजाम होनानै बा लामा बन्द खालामनानै जों बिटिसिखौ मोनाखै बे बिटिसिआव बिटिसिखौ मोननायनि थाखाय साफ्रोमबो बर' माहारियानो बेयाव जरित दंजोबखायोमोन आरो गोबां खहा जादों जोंहा हाजार हाजार मुंख्लं जालांदों गावनि बेसेन गोसा जिउमाखौ बिथांमोना हारिनि नामै जाथिनि नामै माने उसुरगा होलांदों हाजार हाजार बर' आइजोआ जिनाहारि खालामजादों हाजार हाजार बिमा बर' माहारिया खाफालनि सिन्दुर खोमानानै लानो गोनां जादों कौटि कौटि सम्पति सावग्लुं जाजोबदों न' बां गारनानै हामा दैमा हाग्रा बंग्रा हर सान थानो गोनां जादों बिनि बिनिमयआवसो जोङो बे बिटिसिखौ मोननाय जादों जाय बिटिसिआव दिनै जोंखौनो जों खुंनो हानाय बेंनो हानाय फिसायैब्लाबो एसे खमथाखौ मोनदों बेखौ जों आदर खालामनानै लाखिनाया मोजां दिनै नोंथांमोना एसे नोजोर होयोबा नुयो देबोरगावनि हायार सेकेन्डारिनि मोखाङाव गेटनि मोखां लामा बारनानै जितु माने सेनेटारि दङ बड'लेण्ड मुभमेन्टनि सेनेटारि बे सेनेटारियाव जितु मुंख्लंफोरनि थानसालि दं बे मुंख्लंफोरनि थानसालिनि सेरजोंनो माने बड'लेण्ड इउनिभारसिटि थाङो दा बे बड'लेण्ड इउनिभारसिटिया माबोरै सोरजिजाखो बड'लेण्ड इउनिभारसिटिखौ बै मुंख्लंफोरनि थै गारनायनि सायावसो बे बड'लेण्ड इउनिभारसिटिखौ मोननाय जादों बिटिसिखौ मुंख्लंफोरनि थै गारनानैसो मुंख्लंफोरा थै गारनानैसो बलिदान होनानैसो बे बिटिसिखौ जों सोरजिनो हादों सोरजिनो बिराद गोब्राब बेखौ फोजोबनोबा दान्दिसे समल' नांगौ बेनिखायनो जों गुरै भलन्टियार पस्टनिफ्राय खावलायहरनाय जायो जाहाथे पुनर माब्लाबाबो बेबायदि माने दुखुनांथाव जाथाय जाया बयबो माने धरना होग्रा बिथांमोननिसिम जों खावलायहरो जोंबो प्रटेस्ट खालामो जे रावनोबो 6 जनगोष्ठियानो जा सासेयानो जा मोनसे हारियानो जा जाहाथे जोंनि 14टा माने ट्राइबेल माहारिनि अनगायै जाहाथे पुनर गुबुनै माने सोरखौबाबो माने माबा होआ एसटी होआ बेखौ जों सरकारनिसिम गोख्रोङै जोङो प्रटेस्ट खालामहरो।